एना एनि सुथुर हेंथा दङमोन खालि फोथायलायनाय अनलायनाय सिबिलायनाय मानसिया मिथिंगाजों जिब जुनारा दैमा दैसाजों एम्फौ एनलाया हाजो हालाजों अख्रांमानि सिङाव बुहुमनि बिखायाव बारोमोन बायदि गाबनि बिबार बिरबायोमोन उदां अख्राङाव बायदिसिना दाउसिन दाउला बेरे सिखिरि बिसोर रायज्लायोमोन सासेया सासेजों फोथायथिनि सैथो रावजों नोंसोरबो नुनो हास्थायोना बै सनानि बुब्लिखौ फै बिदिब्ला जों जयै थांनोसै बै सनानि रायजोआव जेराव एम्बुआ गाबोमोन एब अं जोमैया सोगोम हरोमोन ग्रोम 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 समायना रमायना बिबार बारफुंनानै दं बेरे सिखिरियाबो बाहां बिरहां बेसे गेलेगासिनो बै बिबार बागानाव बोरो बहा हाबा बेसे समायसिनदों मिथिंगानि बिखाया फागुननि बार बारनायजों बैसागुनि लांगोनाया हाबा फै खाथियाव थांनि फै थौ ददेरे मोनाबायहाय न' थांसि थ'दो दा आइया फैया रागा जोंगोनबो औ थौ आंखौबो आबैया दावथिजों खुबैगोन मोनाहैब्ला ইয়াতে লেন্সত মিলাও লোক অপশন আছে না मैना रुपाथि मा जाखो ददेरे मानो होख्रावदों नायहरनाय बै बिबार दंफां फांसेया मैयाल'सो बारफुमनानै थानाय बिबारफोरा हरसेयावनो बहा थांजोबखो बुथुमना थानाय बिबार बिथराय हायावसो सिरिजोबनानै दं हाबाब नंगौथ' थौलाय खाथियाव थांनानै बिबारनो सोंहैनोसै सोर बिब्दि खालामखो बिबार मैयालाय नोंनि दालाइ बिलाइ बारफुमनानै थानाय बिबारफोरा हरसेयावनो बहा गोमाखो माबोरै खिलिजेननाय बिबारफोरा हायावसो स्रय सिरिजोबना थाखो गोदानैथ' मथराखैनो नों मानो बाराखै
जोबनानै गासै बिबार बिजौ जाजोबलांबाय मटरनो लानाय बिबार बिथराय अरग्लिलांजोब्बाय आंलाय दा माबोरै बारनो हाबावनो मोसौ र' बिब्दिब्ला जों दानो मोसौनि सेराव थांनोसै आरो बिखौ बिबार जानायनि थाखाय साजा होनोसै थौदो लोगोफोर रंगिना संगिना बायदि गाबनि बिबार नुयोब्ला जोंनि गोसोआ बेसेबां रंजाखाङो बिबारनि गेजेर गेजेर जों बायदिसिना मेथाइ खनै रंजायो मोसायो गेलेयो नाथाय नों दिनै थांनाय हराव बै दंफांनि बिबारफोरखौ मानो जाजोबखो लावखारानो आंखौ हमना लाङाखै आं मैयानिफ्रायनो उखैजानानै दंमोन बेनिखायनो आं बिबार जानांदों बिब्दिब्ला दायनिगिरिया लावखारासो रथ' बिदिब्ला जों लावखारनि सेराव थांनोसै नाथाय थेवबो मोसौ राजा अन्नानै नों दिनैनिफ्राय बिबारखौ दाजासै जों जोबोद दुखु मोनो आंनि खोथा मानियाब्ला मोसौफोरा बुजायो आंजों लेनजार बहानि गथ'फोर नोंसोरलाय आं लावखारजोंलाय मा खामानि उन्दै उन्दै गथ'फोरजों बे हालामनि बिबार बारि बारि रंजायो मोसायो जों गोजोन खुसि नाथाय नों मोसौ गुमैखायनो नोंनि मोसौआ बे बिबार बागाननि बिबारफोरखौ दिनै थांनाय हराव जाजोबबाय बेखायनो जों नोंनि सेराव फैदों अन्नानै नों मोसौखौ हाग्राबारियाव गुमनो लाना थां नङाब्ला बियो आरोबाव बिबार जाबावगोन बिब्दिसो नाथाय बेयाव आंनि जेबो दाय गैया दाय गैया माबोरै मैयानिफ्रायनो आं ओंखाम मोनजायाखै ओंखाम रानदिनिया आंनो ओंखाम खबसेबो होआखै आं जोबोद ओंखाम उखैजानानै दं ओंखाम मोनजायाब्ला आं मोसौखौ बोरै गुमनो लांनो हानो थां नोंसोर आगोलावनो ओंखाम रानदिनिखौ खोन्थाहैग्रो थौ लोगोफोर जों बिब्दिब्ला ओंखाम संग्रानि सेराव थांनोसै थौ
होफैयासै बै बादारि नेब्ला गन्थं खान्दाया ओंखामालाय बोरै मोननांगौ जाखो आंनो फकासानो थै सङाहाय आं बैसागु मोनफाय थांनायनि मोसानोसै आं खेबसे लाइट माबा थादों माने रान्दिनि ओइ ओंखाम रान्दिनि नोंलाय लावखारनो मानो ओंखाम होआखै हा र' गथ'फोर नोंसोरलाय सोर आरो बेवहाय मानो फैदों उन्दै उन्दै गथ'फोरजों बे हालामनि बिबार बारि बारि रंजायो मोसायो गेलेयो जों गोजोन खुसि नों लावखारनो ओंखाम होयैखाय लावखारा मोसौ गुमाखै आरो लावखारा मोसौ गुमैखाय मोसौआ जोंनि बिबार बारिनि गासै बिबारफोरखौ जाजोब्बाय बुं दानिया नों लावखारनो मानो ओंखाम होआखै हाबाब सनाफोर बन लायग्रायानो दाखालिनिफ्रायनो आंनो बन होफैयाखै बेनिखायनो आं ओंखामखौनो संनो हायाखै थांलाय नोंसोरनो थांनानै बन लायग्राखौ खोन्थाहैथां ओंखाम संनो बन एसे बिहरदों होननानै बै सानजाहा जलगब माहाजोननि बारियाव बन दानहैदों थांनानै खोन्थाहै थौ लोगोफोर जों बन दानग्राखौ लोगो हमहैनोसै मादि जागोन बे बन लायग्राजों बन एसेखौनो होफैनो हाला आंनो इसोर हनै आदै बन दानग्राया फै लोगोफोर खाथियाव थांनोसै फै ओइ बन लायग्रा नों मानो ओंखाम रान्दिनिनो बन हैयाखै मादै रान्दिनिया ओंखाम संनो बन नेबाय थादों लावखार गथ'आ ओंखाम मोनजायैखाय मोसौ गुमाखै मोसौखौ गुमनो लाङैखाय मोसौआ उखैनायजों जोंनि बिबार बारिनि बिबारफोरखौ जाजोब्बाय बेखायनो नों थाबैनो बन लानानै मादै रान्दिनिनो हैनांगोन बिदिसो दाखालिनो दंफां फांसे दानना दोनदों बेबो राननायनि मुंखौनो लालिया थांलाय बोरै बन लांनो हानो दा नायहरलाय हनै बै दंफां फांसेया दाबो रानाखै बोरो बै नुहुरनाया थौलाय थौ खाथियाव ओइ दंफां नों मानो रानाखै नों रानैखाय बन सिनग्राया बन सिननो हायाखै बन मोनैखाय ओंखाम संग्राया ओंखाम संनो हायाखै ओंखाम मोनजायैखाय लावखारा मोसौखौ गुमनो लाङाखै मोसौखौ गुमनो लाङैखाय जोंनि बिबार बागाननि गासै बिबार बिथराय जाजोब्बाय ओइ दंफां नों मानो रानाखै
अखायानो सानफ्रोमबो हाबाय थायोब्ला आंलाय बोरै राननो जोमै रानिनि सेराव आंनि राहा गोथे जोमै जोंलाय दा बोरै जोमैनि सेराव थांनो हानो सिंगा दासिमैना आइया आंनो खोन्थादोंमोन जेराव जोंनि सोलेरा थांनो हाया बैयाव जोंनि गोसो गोथारै गाबज्रि हरनाय रावा मोनहैयो होननानै फै जों बयबो गोसो गोथारै जोमै रानिनिसिम आरज गाबज्रि हरनोसै जोमै रानि आं सोरगोनिफ्राय गासै जाथायखौ नुहुरजोबखाबाय मिथिंगानि थिननायाव आंबो राहा गोथे आंबो अखा हानो होनना हायाखै नोंसोरनि बुहुमाव थानाय बै एम्बु बंग्लायासो आंखौ होख्राव लेंहरदोंमोन एम्बु लेंहरनायखायसो आं दाखालिनिफ्राय बे बुहुमाव गोग्लैफैनांदों एम्बु ओइ एम्बु नों मानो अखा लेंहरबाय थायो नुवाखै नोंनि थाखाय बेसे जारला जानांदों जों सुबुं माहारिया आं गैयाब्ला अखा गैयाब्ला दंफां गैयाब्ला बन गैयाब्ला ओंखाम गैयाब्ला लावखारा मोनजायाब्ला मोसौ गुमाब्ला मोसौआ बिबार बिलाइ बिथराइ गासैखौबो जाजोबगोन बै समायना मिथिंगाया जों बयनिबो जिब जुनार दंफां लाइफां बिबार बिथराइ दाउसिन दाउला जों बयबो अनलायनानै थानांगोन मिथिंगानि नेमखान्थिजों जों बयबो गोरोबनांगोन फै जों बयबो फै बैसागोनि खबाम रिंखां होनो एपं एम्बु बंग्लानि गाबनायजों
साबाय